बिनि गुबै जाहोना जाबाय मा आगोलनि जे सरकार बिथांमोना CSB-खौ मोजाङै दाफुङैनि थाखाय बे CSB-खौ सिफायनानै होनायनि उनाव माखासे आनरुलि जानायलाय गभर्नर सासनाव बेखौ बियो गैया जानानै दङमोन आरो जोङो हाइकर्टआव बेखौ नाजायै बियो दायो हाइकर्टआ क्लियार होबाय खालि मोनसे लिगेल प्रसिडिउर बाखि जानानै दङ बिनि थाखाय आगोलनि राजखान्थि दैदेनगिरि बिथांमोनानो दायो मानोना बेखौ मोजाङै खालामनानै गालाङाखै ओंखायनो जोङो दा थाबैनो जेसेबांखिनि डिपार्टमेन्टआव जोंहा खालि जानानै पस्ट दङ बेखौ जोङो एडभार्टाइज होगोन आरो बेखौ एपइन्टमेन्ट होनायनि बेब'स्थाखौ खालामगोन। आबुं 3 बोसोरनि जे हाबाफारि लादों बेवहाय फुंनिफ्रायनो सेक्रेटारियेटआव जोङो हाबाफारि लादों आरो दिनै बड'फानि बे फबनाय जायगायाव फैनानै बिबार बावनाय बेखौ जागायजेननायनिफ्रायनो जों खालामबाय थादों मानोना बड'फानि सिमांजोंसो बड'फानि साननायजोंसो नैबे ओनसोलाव जौगानाय नैबे ओनसोलाव गोजोन नैबे ओनसोलनि सुबुंफ्रा राजखान्थि आरो गुबुन गुबुन मोनथायखौ मोननायनि मोनसे थासारिया फैदों दा बेनिखायनो जोङो जोंनि मोनफ्रोमबो अफिसियेल आनअफिसियेल हाबाफारिफ्राव बड'फाखौ गोसोखांनाया बे जोंनि डिउटि आरो बे हिसाबैनो जोङो दिनै बेवहाय फैदों नाथाय दिनै गिबि खेबनि थाखाय जानो हागौ जोङो सरकारनि गासै स्पिकार डिपुटि चिफ गासैबो EM MCLA आरो लोगोसे प्रिन्सिपाल सेक्रेटारिनिफ्राय लानानै गासैबो अफिसारफोर जों जयै फैदों बिबार बावदों बेनि उनाव सुजित नार्जारी बिथांनो बिबार बावगोन आरो बेनि उनाव सेक्रेटारियेटआव जोंहा मोनसे हाबाफारि दङ बेनि उनाव दिनै सेलिब्रेसना जोंहा जोबगोन सानबानि नाथाय फैगौ 20 अक्ट'आव मोनसे गिदिरथार सुबुं गौमानि गेजेरजों जोङो माखासे आरोबाव बान्था राननाय हाबाफारि दङ आरो माखासे सुबुंफोरनो राङारि अनसुंथाइ होनाय हाबाफारिफोर दङ बेखौ जोङो फैगौ 20 अक्ट'आव मावफुंगोन। नैबे ओनसोलखौ जौगाखांनायनि थाखाय मा ट्रेनिं लाखि सार? नैबे ओनसोलखौ जौगाखांनायनि थाखाय बड'फानि फबनाय जायगाखौ WBD डिपार्टमेन्टनिफ्राय 5 कौटि रां थांनाय बोसोरावनो सेंसन जादों बेनि हाबाफारिया लुनायनि हाबाफारिया जागासिनो दङ जोंनि सरकारनिफ्रायबो जों 3 कौटि थांनाय बोसोरावनो जोङो थिग खालामनानै दोनदों नैबे 5 कौटिनि प्रजेक्टनि खामानिया सुरु जानाय लोगो लोगो स्टार्ट जानाय लोगो लोगो 3 कौटिनि खामानियाबो स्टार्ट जागोन आरो बेवहाय बे पार्क डेभेलप खालामनाय मिटिं खालामनाय जायगा बानायनाय टयलेट बायदिसिना बे गासैखौबो मोजाङै लुफामफिननायनि थाखाय बे थांखिखौ लानाय जादों। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सुदेमपुरि JD र'डआव थानाय आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव गोदानै बेखेवबाय अपारेशन थियेटार। गं 35 बिसना गोनां आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव नोंथांमोनहा जर'खायै मेडिसिन स्पेशलिस्ट सार्जारि गायन'ल'जि पेडियाट्रिक डेन्टेल इउर'लजिनि अनगायैबो गासै रोखोमनि बेरामफोरखौ फाहामथाय लानायनि खाबुखौ मोनफुंनो हागोन। आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव नोंथांमोनहा 24 आवार्स लेबरेटरि 24 आवार्स फार्मासिजों लोगोसे 24 आवार्स इमारजेन्सि सार्भिस मोनफुंनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 8822 688026 फन नाम्बाराव सुलाद लानो हागोन।